हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दानो समाव आंनि YouTube चेनेलाव बरायबावबाय दानो बे समावहाय COVID-19 नि जोंनि आसामाव गोदान आपडेट फैबावदों दायो एसे सिगांसो जोंनि आसामावहाय गोदानसा 13 जन सुबुंनियाव कर'ना मोननायनि आपडेट फैबावदों 13 सुबुंनियाव जोंनि आसामावहाय कर'ना गोदानै मोननाय जाबावबाय बेनि गेजेरावहाय बबे जायगानिफ्राय मोनदों आं बेखौ नोंथांनो खोन्थागोन स' हजाइनिफ्राय 7 आरो सनितपुरनिफ्राय 2 आरो कामरुपनिफ्राय 1 आरो कामरुप आरो नगरनिफ्राय बे आलादा डिस्ट्रिक्टनिफ्राय साफा मोननाय जादों स' टटेल केस जोंनि आसामाव टटेल 170 टटेल पजिटिभ केस मोननाय जाबाय आरो एक्टिभ केसा दिनैसिमावहाय 115 सिम थाहैबाय स' डिसचार्ज जानाया जाहैबाय अनलि 48 आरो थैनाया 04 जाबाय थैनाया 4 जाबाय आरो माइग्रेट सासे गोदान खालामनाय जाबावदों माइग्रेशनावहाय स' माइग्रेटेड खालामनाया बियो 3 जाहैबाय स' आरो मोनसे दुखुनांथाव खौरां लोगोफोर थांनाय 14 तारिख बृहस्पतिबार खालि 14 मे बृहस्पतिबार खालि मोनानि 11:30 रिंगासोआवहाय बाक्सा जिल्लानि निकासि दारागाव ओनसोलनि सान्तिपुर गामिनि लेबेन रामसियारिया माने गावनि हिन्जावखौहाय दानथारनानै बियो गावनि हिन्जावखौनो बुथारनानै दानथारनानै न' सिङावनो फबनानै बिथांखौहाय न' सिङावनो फबनानै दोनो होननानैहाय निउसावहाय मोननाय जादों स' बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर स' बे इनफरमेशनखौ आं नोंथांमोननि जास्ट इनफरमेशन हिसाबैल' आं बेखौ होदों बेयो निउस पारपासनि थाखाय नङा स' लेबेन रामसियारिया 49 बोसोर गावनि हिन्जावखौहाय खास्रि बिस्रि माने बुथारो आरो स' गामिनि मानसिफोर फोरमायनायब्ला बे लेबेन रामसियारिया गावनि हिन्जावखौहाय जौ लोंनानै नासयबाय थाखायोमोन होननानै सिगांबो खोन्थानाय जादों स' पुलिसनि संदाननायजों लोगोसे गासिबो जाथायफोरखौ मोखाङाव लाबोनाय जाबाय आरो लेबेन रामसियारिया गावनि हिन्जावखौ बुथारनाया बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव खौरां लोगोफोर मानोना जोंनि बर'नि गेजेरावबो आरो गुबुन हारिनि गेजेरावबो बेबायदि गावनि फेमिलिखौ फोजोबस्रांनाया गावनि फेमिलिनि जिउ लानाया बियो गोबां जाथाय बेबायदि नुजागासिनो दङ बावैसो डिब्रुगड़आवबो जानानै थांबाय गावनि फिसाज्ला आरो बिसिखौ गावथारनानैहाय न'निफ्राय खारनानैहाय आरो गोदानै गावबो पुलिसफोरजोंहाय गावथारफिनजानाय बेबायदि दुखुनांथाव जाथाय आरो दाखालिसो जानानै थांबावनाय गोथै हाखरनिफ्रायनो फबखानाय मानसिखौनो बुरखांनानै सासे बोराया बे मुगैथावै खास्रि बिस्रि खामानि मावनाय बेबायदि दुखुनांथाव जाथायफ्रा गोबां जागासिनो दङ लोगोफोर स' बेफोरबायदिखौ खोनायोब्ला जोबोद दुखु मोनो आरो गोसोआवहाय खांग्लिखाङो स' बेबायदि जाथायफ्रा जेन' जोंनि गेजेरावहाय जायैबादि बेखौ मिजिंथिदों आरो नोंथांमोन बयबो निस्सय रावबो बेबायदि जाथायखौहाय जोंनि ओनसोलावहाय लुबैया स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर भिडिअ'खौ लाइक खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय स' गुड नाइट लोगोफोर